हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो सानला बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर जोंहा पोस्ट अफिसनिफ्राय साख्रि ओंखारना फैदों गासै जोंहा साख्रिनि भेकेन्सिया 25,000निबो बांसिन दङ नोंथांमोना थिखौनो खोनादों जानो हागौ 25,000निबो जोंहा बांसिन साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैदों पोस्ट अफिसनिफ्राय दा बिनिफ्राय एप्लाइखौ नोंथांमोना बेसेबां फरायनो हागोन नोंथांमोना मेट्रिक पास जानायबानो नैबे पोस्ट अफिसनि साख्रिनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हागोन दा बिनिफ्राय मोनसे गोजोनथाव रादाबा बेबो जाहैबाय जोंहा डाइरेक्ट सिलेक्शन जागोन जेबो इन्टारभिउ जाया जेबो जोंहा एग्जाम जाया एप्लाइ खालामना नोंथांमोना दोनबानो डाइरेक्ट सिलेक्शनखौ नोंथांमोना मोननो हाबानो साख्रिखौ मोननो हागोन आरो दा बेनिखायनो माब्रै डाइरेक्ट सिलेक्शन जागोन जुदि जेबो इन्टारभिउ लानाय जायाबा एग्जामबो जायाबा दा बिनि बागैबा नोंथांमोननिसिम बे भिडिअ'जों पुरा डिटेल्सै खोन्थाहरनो सानदों दा बेजों लोगोसेनो सेलारिखौ नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन माब्लानिफ्राय जोंहा अनलाइन एप्लाइ खालामनाया जानो थांगासिनो दङ लास्ट डेटआ माब्ला दा बेफोरखौबो नोंथांमोननिसिम बे भिडिअ'जों खोन्थाहरजोबनो नागिरदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअ'खौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो साख्रिफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो दा गिबियावनो नोंथांमोना डेटफोरखौ मिथिना लाग्रोदो जोंहा रेजिस्ट्रेसन खालामनाया खै थारिखनिफ्राय जानो थांगासिनो दङ आगस्टनि 3 थारिखनिफ्राय जोंहा रेजिस्ट्रेसन खालामनाया जानो थांगासिनो दङ दा बिनिफ्राय साख्रिनि जोंहा एप्लाइ खालामनाया सेप्तेम्बरनि 2 थारिखनिफ्राय जागोन माने नोंथांमोना गिबियावनो रेजिस्ट्रेसनखौ खालामग्रोनो नांगोन दा बिनिफ्राय अनलाइन एप्लाइखौ नोंथांमोना सेप्तेम्बरनि 2 थारिखनिफ्राय खालामनो हागोन लास्ट डेटआ जाहैबाय जोंहा अनलाइन एप्लाइनिया सेप्तेम्बरनि 21 थारिखआव दा बेनिखायनो जोंहा एप्लाइ खालामनाया सप्तासेनि उनावनो जानो थांगासिनो दङ दा बिनिफ्राय जोंहा साख्रिनि नामफोरा मा बेखौबो नोंथांमोना मिथिना लाग्रोदो जोंहा ब्रान्च पस्ट मास्टारनि थाखाय भेकेन्सि ओंखारना फैदों दा बेजों लोगोसेनो एसिस्टेन्ट ब्रान्च पस्ट मास्टार जायखौ डाक सेबकबो होननानै बुंनाय जायो दा बिनि थाखायबो जोंहा भेकेन्सि ओंखारना फैदों दा सेलारिखौ नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन दा बेखौबो नोंथांमोना गिबियावनो नायगिरखादोनै नैबे ब्रान्च पस्ट मास्टारनि थाखाय नोंथांमोना सेलारिखौ गिबियावनो 12,000निफ्राय जागायजेननानै 29,380 नोंथांमोना सेलारिखौ मास मोनसेयाव मोनहैनो हागोन दा बिनिफ्राय एसिस्टेन्ट ब्रान्च पस्ट मास्टार एबा डाक सेबक जायखौ बुंनाय जायो दा बिनि थाखाय नोंथांमोना सेलारिखौ मास मोनसेयाव 10,000निफ्राय जागायजेननानै नोंथांमोना 24,470 नोंथांमोना फैसाखौ मोनहैनो हागोन मास मोनसेयाव दा बे जाहैबाय जोंहा सेलारिया दा बिनिफ्राय भेकेन्सिया बेसेबां ओंखारना फैगोन ना 25,000निबो जोंहा बांसिन ओंखारना फैगोन दायो जोंहा मात्र सर्ट नटिफिकेसनल' ओंखारना फैदों आरो जोंहा फुल नटिफिकेसना ओंखारना फैथ'वाखै नाथायबा मिथिना मोननायाव बेनो आरो 25,000निबो बांसिन साख्रिनि भेकेन्सिया ओंखारना फैगोन जानो हागौ 30,000 35,000 40,000बो जानो हागौ दा बेनिखायनो एसे सम नोंथांमोना नेनो नांसिगोन बेसेबां हाजार फैमारगोन नाथायबा जा खबर मोननो हादों दा बेखौ नायोबा 25,000नि बांसिन साख्रिनि भेकेन्सिया फैगोन नैबे पोस्ट अफिसनिफ्राय एप्लाइनि डेटखौबो नोंथांमोना मिथिना मोननो हाखाबाय दायो दा बिनिफ्राय नोंथांमोननिसिम माबादि जागोन खामानिया बेखौबो जोंहा बे होनानै दोनखादों नोंथांमोना नायनो हागोन एसिस्टेन्ट ब्रान्च पस्ट मास्टारनि थाखाय नोंथांमोना मा खामानिखौ मावनांगोन दा जोंहा जबनि प्रफाइलखौ होनानै दोनखादों आरो बेखौबो नोंथांमोना नायफैबानो जाबाय दा बेजों लोगोसेनो पस्ट मास्टारा ब्रान्च पस्ट मास्टार नोंथांमोना माबादि खामानिखौ मावनांगोन जुदि नोंथांमोना जबखौ मोनोबा बेनि बागैबो जोंहा बेहाय पुरा डिटेल्स लिरना दोनदों बे गावबागावनि गोसोबादि माने नोंथांमोना सेलेक्ट जाबासो साख्रिखौ मोनगोन नङा होमबा दा बेनिखायनो जब प्रफाइलखौबो गिबियावनो नोंथांमोना नायफैग्रोखादो आरो दा बेथ' जाहैबाय जोंहा जब प्रफाइला दा बेनिफ्राय सेलेक्सन प्रसेसा नोंनि बे मेट्रिकनि मार्कनि सायाव जागोन नोङो बे मेट्रिकआव माबादि मार्क मोनदों दा बेनि सायाव जोंहा बे माबाया जागोन सेलेक्सन प्रसेसा जेबो इन्टारभिउ जेबो एग्जाम बेबादि लानाय जानाय नङा जुदि नोंथांमोना मेट्रिकआव मोजां पार्सेन्टेज लानानै पास जादोंबा दा नोंथांमोना सेलेक्सनखौ मोननो हागोन दै दा बेनिखायनो बयखौबो आं खावलायदों जायफोर नोंथांमोना मेट्रिक पास जानानै दङ दा बेनिफ्राय मेट्रिकआव नोंथांमोना पार्सेन्टेजआ मोजांबा ओरैनोथ' बेबादि लिमिट होनाय गैया जेनेबा नोंनि बे पार्सेन्टेजआ मोजां जाथारनांगोन अब्लासो एप्लाइ खालामनो हागोन बेबादि जोंहा होनाय गैया जायखिजाया नोंथांमोना मेट्रिक पास जानायानो अनलाइन एप्लाइखौ खालामनो हायो दा बेनिफ्राय अनलाइन एप्लाइ खालामनाय समावबो नोंथांमोना जेबो एप्लिकेसन फिसबो होनांगौनि गोनांथि गैया फ्रियावनो नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनो हायो दा बिनिफ्राय बैसोखौबो नोंथांमोना नायनानै लाखादों नै खमथारबाबो 18 बोसोरा जानाय जानांगोन 18 बोसोरनिफ्राय 40 बोसोरनिसिम एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा जोङो एसटि फोरनि थाखाय जोंहा 5 इयार्सनि आपार एजनि जोंहा रिलेक्सेसन होनाय दं दा बेनिखायनो जोङो माने 45 बोसोरनिसिम एप्लाइ खालामनो हागोन 18 बोसोरनिफ्राय जागायजेननानै 45 बोसोरनिसिम जोङो एप्लाइखौ खालामनो हागोन दा फरायनायखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय मेट्रिक पास नोंथांमोना जानाय जानांगोन दा बेजों लोगोसेनो नोंथांमोननियाव माखासे नलेज थानाय जानांगोन लकेल लेंगुवेजनि नोंथांमोननियाव नलेज थानाय जानांगोन दा बेजों लोगोसेनो नोंथांमोना साइक्लिं नोंथांमोना साइकेल सालायनो रोंनाय नोंथांमोना जानांगोन बेखौ जोंहा बेहाय लिरदों आरो दा बेखौ नोंथांमोना
बेखौथ' नोंथांमोना गासिबो रोंखायोनोखा आजिखालि दा बे आरो बिनिफ्राय कम्पिउटारनि नलेज नोंथांमोनाव थानाय जानांगोन बेखौ जोंहा बुंदों आजिखालि नोंथांमोननियावथ' गासिबनावबो कम्पिउटारनि नलेजआथ' दंखाजोबोआनोसै एफा एनै नोंथांमोना खामानिखौथ' मावनो हाखायोआनोसै लेपटप कम्पिउटार दांनो हाखायो नोंथांमोना निस्सय दा बेनिखायनो बेहाय जेबो कम्पिउटारनि सार्टिफिकेट बेबादि नोंथांमोननिसिम बियाखै माथ्र माने नोंनियाव नलेजआ थानांगोन होननानै बेखौ बुंदों आरो दा बेखौ नोंथांमोना टेनसन लानांगौनि गोनांथि गैया दा बिनिफ्राय जोंहा बे फुरा डिटेल्स होनानै दोनजोबदों बे साख्रिनि बागै नोंथांमोना बेफोरखौ नायफैनो हागोन दा बे भिडिअनि गेजेराव नोंथांमोननिसिम बेखिनिखौनो खोन्थाहरनाय जाबाय ओरैनो जोंहा एप्लाइ खालामनायाबोथ' जानो थांगासिनो दङ सेप्तेम्बरनि 2 तारिखनिफ्रायसो दा बिनिफ्राय अफिसियेलि जोंहा बे एडभार्टाइजमेन्टबो ओंखारना फैयाखै अनलाइन एप्लाइखौनो नोंथांमोना खालामनो हागोन जोंहा सर्ट नटिफिकेसनसो दायो ओंखारना फैग्रोदों आरो अनलाइन एप्लाइ लिंकखौ नोंथांमोननिसिम भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनखादों नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय सेलेक्सन प्रसेसआ जाहैबाय नोंनि बे मेट्रिकनि मार्कशिटनि सायाव एबा मेट्रिकनि मार्कनि सायाव बेखौबो जोंहा लिरनानै होखादों नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय जेबो इन्टारभिउ जेबो एग्जाम जानाय नङा बे साख्रिनि थाखाय बेनो आरो बाथ्राया मालाबा बोसोराव ओरैबायदि पार्सेन्टेजआ माने हाइ थाङो आरो जाथामला सोरबाथ' बेबायदिनो एप्लाइ खालामनानै पार्सेन्टेजखौ बुरजा होलाबायनानै डकुमेन्टस भेरिफिकेसन उनाव जायो नालाय सेलेक्ट जानानै उनावबाबो बिथांमोना माने डकुमेन्टस भेरिफिकेसनाव थाङा आरो जाथामला एप्लाइ खालामो नालाय बेबायदि आरो दा बेबायदि जानानै दं आरो दा जेखियानो जाया मानो बे पस्ट अफिसनि बे जिडिएस भेकेन्सिनि थाखाय मानि थाखाय माबाया मा होनो बेयो सेलेक्सन प्रसेसआ जेबो एग्जाम जायाथाय दा बेखौ दिनैसिमबो बुंनो हाया बेहाय माथ्र मेट्रिकनि मार्कशिटनि सायाव डिपेन्ड जायो आरो मेट्रिकआव जुदि नोंथांमोना मार्कआ मोजांबानो नोंथांमोना साख्रिखौ मोननो हायो दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय एप्लाइ खालामनो थाखाय सेप्तेम्बरनि 2 तारिखखौ होदो गिबियावनो आगस्तनि 3 तारिखनिफ्राय नोंथांमोना रेजिस्ट्रेसनखौ खालामग्रोबानो जाबाय सेप्तेम्बरनि 2 तारिखनिफ्राय लानानै सेप्तेम्बरनि 21 तारिखनि भितराव नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामना लाबानो जाबाय जेबो एप्लिकेसन फिस नोंथांमोननिसिम लानाय जायाखै हौवासा हिनजावसा नोंथांमोना गासिबो बे जबनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हायो जेन्डारनि बेहाय जेबो खोथा गैया दा बे भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना जुदि माखौबाफोर बुजिना मोननो हायासैबा माखौबाफोर नोंथांमोना सोंनांगौबा नोंथांमोना भिडिअ बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो शेयार खालामनानैबो होलायबानो जाबाय आरो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों